जे जोंना UPPL आ 40 समस्तिनि 40थायावबो बुथ सन्मेलन जेसेबां जोंनि बुथ कमिटिनि वार्कारफोर दङ जोंनाव बुथ कमिटियावहाय गासै 40 मोनसे बुथ कमिटियाव 40 सोद्रोमाफोर दं गासिबो 40 सोद्रोमायाबो जोंना फैजोबनांगौ बे बुथ सन्मेलनाव गतिके दिनै बनरगाव समस्तिनि दिनै बुथ सन्मेलन मैया मोनब्रै जानानै थांबाय दिनै मोनद' बुथ सन्मेलन जोंना क'क्राझार जिल्लायाव सिभिल डिस्ट्रिक्ट क'क्राझाराव जागासिनो दङ गतिके दहाय फुङावहाय आङो देबरगावआव थांबाय जोबोद मोजां जादों आरो दा बनरगावआव जागासिनो दं बेबो जोबोद मोजां जादों गसाइगावआवबो बेबायदिनो श्रीरामपुर गुमा आरो जमदुवार बेयाव जागासिनो दङ आरो दा बेलासियाव आङो सालाकाटियाव थांगोन गतिके मोनफ्रोमबो समस्तियाव जोंनि बुथ कमिटिनि वार्कारफ्रा रोजा रोजा मोनफ्रोमबो समस्तियाव 2500निफ्राय 3000सिम बाव बुथ कर्मीफ्रा फैदों बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों गोसोआ जोबोद माने दुगाखांनाय मोनदों आरो जोङो बेजोंनो फोरमान जे दिनैहाय बिटिआर ओनसोलाव UPPL आ जे बयनिफ्रायबो गोहोगोरासिन मोनसे हानजा बेनो फोरमान आरो जेब्लानो बिसायख'थिया जागोन अब्लानो जोङो मोनफ्रोमबो समस्तिखौ देरहानो थाखाय दिनै थियारि जानानै दं एलायन्स जानाय जायैखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौहाय थांखि लागोन जोङो जाहैबाय कर्मीसो जों जाबाय वार्कार मावथि जानानै जोंहा खामानि मावनांगौ बेयाव जोङो गोसो होनानै दङ दिनैहाय एलायन्स खालामनानै गेलेगोन ना एलायन्स खालामाबालायनो गेलेगोन बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा बेखौ थांखि लागोन नाथाय जोङो जाहाथे 40टा समस्तियावबो जोङो गोहोगोरा जानानै थायो जेराव जों गेलेनो थिनो बेयावनो गेलेनानै देरहानायनि सक्तिखौ बानायनानै लानो थाखाय दिनै जोङो खामानि मावगासिनो दं आरो दिनै जोंहा 3200 जे जोंहा बुथ दं बिटिआरआव 3200आवबो जोंहा कमिटिफोर दङ गोख्रों कमिटिफोर दङ ओंखायनो जों बुंनो हायो दिनै जोङो 40थानि गेजेराव 40थाबो गेलेनो थाखाय जोङो साखाफारा जानानै दङ बाखि दैदेनगिरिफ्रा बेखौ थांखि लागोन जों 40थायाव गेलेनांगौ ना एलायन्स जानानै गेलेनांगौ बेखौ दैदेनगिरिफ्रा जोंनो खोन्थागोन जेरैबायदि जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनो बिथोन होगोन जों बेबायदिनो हाबा मावलांगोन दिनैहाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै जोंनि UPPL हान्जानि सरकार सामलायनायखौ मोजां मोननानै दिनै गामि गामि न'खर न'खर वार्ड गासिबो जायगायावनो दिनै ज' UPPL हान्जायाव दिनैहाय जइन जाफैगासिनो दं सामफ्रोमबो मोनफ्रोमबो समस्तियावहाय जइन जानायनि दिनै हाबाफारि सोलिगासिनो दं जों समसो होथ'नो हायाखै जइन जायै दिनै गिदिर दैदेनगिरिनिफ्राय लानानै एकदम गामि लेभेलनि वार्कारफोरनिसिम गुबुन हान्जानि गासैबो UPPL हान्जायाव ज' जाफैजोब्बाय बयबो मिथिबाय 2025 मायथाइयाव प्रमद बर' सारनि दैदेननायावनो UPPL सरकार जानो थांगासिनो दं होनना मिथिखाबाय बेखायनो दिनै गासिबो हान्जाखौ नागारनानै UPPL आव फैजोब्बाय।